Loser. Berapa so? Biar. Bener kan deres. Ai là cái mơ. Jura. Lại ai gì kìa shopping cả lắm nữa cả này. Là vợ. Pasal lu ini. Ôi kau nung short silence paling kan. Pasal lu lang Saya dia raya ini sa kangen kan so. Ready लोगोफोर नै आं फैसाखौ मा खालामगोन जाहाथे भाइग'आ सारैनावबो थांनाय बायदि खैजा 1500 दोननोसै दा आंहानि खैजा 1500 दोननोसै लोगोफोर नै 1500 खावसे रानखाबाय आरो इनिफ्राय लास्टाव जाय देरायो इखौ मोननैखौबो मोनलांगोन 1500 गासैखौबो मोनलांजोबगोन दा खाफालाव सोरनि खाफालाव दं इसे मेन बाथ्राया इसे जादो माने आङो बाजारावसो नुना फैदोंमोन आरो पानिपुरिखौ बाजाराव जानो नागिरदोंमोन ओमफ्राय ना मा बाजारावलाय 10 थाखा 20 थाखानि बायना जानांगोन न'आव थांनानै चेलेन्ज बानायगोन होननानै अट'मेटिक गोसोखांब्रबनानै दा चेलेन्ज भिडिअ आरो आंथ' हाखायानोखा ओमफ्राय थेवब्लाबो फैसानि थाखाय आं जुजिनायखौ गारा आरो पानिपुरि जानायाव होनोबा हिनजावफोरा बांसिन हायो बे बेदरफोर जानायावबा आं हाखागौमोन आं इखौ मानिना लागौमोन खिन्थु पानिपुरि जानायाव मानो होनोबाथाय हिनजावफोरा डेन्जार जायो बेनिखायनो दा आं थरानाखौ फेजेनथारनांगोनानो 3000 लानायनि खोथा दं 3000 खिन्थु जों टाइम लालायाखै दे इखौ बेसे गोबावदो जाजोबनो हायो इसे स्पिडआव जानांगोन माने सिगांनिया जोङो एसे लेट जाफ्लांदो आरो मानो हायामोन होननानै रोंलायलाङा नालाय ओमफ्राय ना स्पिडआवसो जानांगो चेलेन्जआ स्पिडसो जानांगो मुथुगुनाय सुथुगुनाय गैया इयाव एरखम आरो ओंखायनो तामाने नोंसोरनि बाथ्राखौ लानानै एबार स्पिडआव जानो नाजानोसै नायदो लोगोफोर माबायदि जायो 1 2 3 गो जादो ओइ जाखै नोंनि नेया मा मोजाङै फिन माबोरै थालांदां दे होनफिन दे नोंनो दे 1 2 3 स्टार्ट लाखादां सामस गैला लोगोफोरयाव जानोसै ना Ini mah habale. Gokhैथार saya जानो हायो गोखैथारलै तेंख्लेंआ बारा गोखै नोंनि आरो गाज्रिसिबावदों आङो हायालै बुस्थुआलाय बिसिना बारा गद गैलानो बांना सेनफेरामोन सं सेनां होननाय रखम होनदो जाय देरायो 3000 नि खोथा दं लोगो 3000 नि खोथा दं जाखै 3000 YouTube benchmark mixer pakai yo perlu yo tiom challenge ani dia bo dia rasa san kan berdua orang kenal orang masa kembali lah ang stop mbak stop
दसे स्टप हिनजाव आं ओंख्रि जाखाबायनो गोग्रो man buta nale restart ini dapat udah apa tuh apa lagi gua bukan lagi lanjut ini sih Ono so ini ada langsung langsung habis lagi lah siap-siap dan tuh ini kita tuh yuk आरो मोनसे प्रब्लेम लोगोफोर आंना पानि बुरजाबाथाय बिदि आगामाया दोलाजोबनो नागिरो नोंना दोलाया दोलाया गोरा गोरा नालाय दोलानो नागिरो मानोबा बेखायनोथ' बारा जानो हाया जायो आं उनाव थेवबो देरहानांगोन 3000 3000 menja bingung juga 3000 kita dong Iya. Aku mau sendiri. Allah. ayam ya Jangan lupa ayam itu nih. Jangan deh. Jangan lupa ayam itu nih. masih jangan na bikin siapa tidak Sorry pura dibilang jangan aja kamu nakut malah bah hotel pura lu kenang nani challenge salam deh lu kom nani sama bisa cakap hotel ini ada bilang kan jadi kan jelas deh kan jadi bola ya kan jadi mungkin mau kalau ayam bener siap-siap nih sekarang dulu siap-siap kayak gini mau labung di sini kan siap-siap kan apa kok jadi pacaran dong jadi sana oh iya pacaran utama betul-betul kan bisa karena lah bah yang saya sukin mele langsung berah मेरे साथ अन्याय हुआ है grand leader bam mamu sungguh nang lele मेरे साथ अन्याय हुआ है Yoi.
मोनबा itu solusi. Harne kan ini 3000 वर्ष dong 3000 का बाद है Hah, mama. Kapan nih? Bukan nasi karo dong. Wah. Yo. Kali boleh. Ini baik. Men, katakan saya. Yo. Kalau lain. Ada. Wah. Jerawat lagi mah. Mun bayo sini tuh nih mun bayo. Cina. Loser. Berapa so? Biar Ini. biar sih nggak udah sih nggak demen. Kau juga. Wah, nih mun balo tar ini. Imun bagas nih sih nggak. Nggak. Delas bang nazur gila usta. Ukrep nih. Cinta Bah, mun bakal lenin tanggung kon sih. Naik. Ran kanayan mah bak kita kanayan ya niji. Dang nor nih kon sih. Nandang limau nih lay. Rek kita kanayan niji. Selain sakanayan. Dang bulan pe. Nah. Ya, puan. Tini azar kota langgar apa nih? Ang nih puket nih kok lang bayi lagi ang nih puket nih tadi. Nung nyanjang. Apa sih lagi jura? Laya jiki shopping kalam nun kanai. Laba. Pas lu ini pas Oh, kau nung social paling kan. Pas lu lang nih. Saya dia raya ini sakangan kan song. Iji saya laba. Pas lu ra, pas lu gini. Balik masih lihat sakilai. Kau dia kadang tuh kenapa sakangan. Oh. Bener kan resal. Bayang dia raya bayang ini kan nama. Bener kan resal. Iman lah sing. Hai, betul. Ini kepisan tarang menbani kan debat. Bini, ha? Ada lah sebaik hak mebe. Maya? Misal sih yang mama bisa nih tadi dong. Baik. Kan sih aja. Halo aja. Alu sana pun mau sudulan ya. Maya. Sakangan. Mana relekannya ujian gignya. Kanan kadang mabela tahu se inmo menau susah kayaknya. Maya. Inmo menau susah ya zubneu susah kayak. Maya sebenarnya saya. Punishment. Ikut relekannya neng oi kes dun kopi dun Mana kok. lap kan song. Halo ada kan sih lap kan song nung le matu di kesan lap dengan nung susah aku deh yo. Teh. Alu sana ya. Alu sana nih lah. Ketua karsi kesakan mencisakan. Deh soldi. Mencisakan. Za. Song kenang kan ini. Za. Hom. Za. Za. Apa sih, Apa? Sama. Asyik nak kamu nak le. Sama pra. Sini asal lang main bayar Mana? Alo apa sana kan ada alo apa sana kan? Alo apa sana kan? Ngap sana bukan ngom. Alo apa sana alo. Hei, tak alu sana ini mbak. Mencet. Haya. One bite. Nah. Bah, siapa tu? Next bar naik lagi pur. Mana nengar kesaga? Hati aku langgan, hati apa langgan? Kita kira lah, tahu kita sakit. On gunde pun lah, pun lah kayak ang bau tu nama, ha? Desa. Oh, cek mah bah. Podlah. Bodlah.
Jolly जा दे जाबाव Sialku sa. जाबाव गाज्रि जालुदो जाफा गावानिया बायनो नुद' गावनिया चेलेन्जआ गावनियाबो हालुवाखै दे जाफुवादोसो Aku tadi mas alku saya mau ke lalu ya. Alku sih ya. हालुगोन Ini azab lang bay man koston bay. Bah, रायलायखानायानो गैया न' थक्सिफोर रायलायखानायानो गैयामोन. बालुलाय दिनै खावनांगोन लोगोफोर खावनांगोन यानि दिनै जिबनाव नोङो आंखौ फार्स्ट टाइम फेजेनबाय जिबनाव नों आंखौ दिनै फार्स्ट टाइम मानो जिबनाव नों आंखौ फार्स्ट टाइम फेजेनबाय मिथिबाय मानो नै नों मोजां बानायनो रोंनाय नङा मोजां बानायनो रोंनाय नङा माने मा मोजां बानायलायनो दं दे बानायदो नोंनो हो बानायगोन आं बानायगोन दिनै ओरैबायदि लोगोफोर नुबाय फार्स्ट टाइम आं जेनबाय आं बिराद लाजिनाय मोनदों लाजिनाय मोनदों आङो इतनी खुशी oh my god wah hurra paksa hurra ayo challenge is challenge not just hurra paksa hurra not joking this is challenge माने ये challenge-आ original बे माब्लाबाबो जानो हाया बेखौदि आं नोंनो होनगोन बे माब्लाबाबो जानो हाया पकेटनिफ्राय बनना लानानै लससो जाबाय original टारगेट आरखामोन आंथ' देरहाखागोन आं देरहानायनि टारगेट दंखायो आं लास्टाव हाया जाबायमोन बारा थुसोगासिनो आङो माला 10 थाखा माला थुसनानै मोननो लुदों नोङो बोरै खैलाबजोब्बायमोन मोनबाल' ए भगबान आं ओइ नेक्स्ट चेलेन्जआव मा चेलेन्ज नांगो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जों खालामनो थाखाय खिन्थु बेदरनि हाथ'वाय दासान्दि बेदरनि हाथ'नाय नङा लोगोफोर बेदर गारना दं जोंहा प्रब्लेम जानानै दं माने बेदरनि हाथ'नाय नङा लोमजाजोबदो जोङो थारमाने बेमार बारा जादों बेलेग जानाय लोंनाय माबा मोनसे हurra ओरैबायदि आं बिराद दुखु थाबायलै दिनै ओइ माने सिगां मोनाखैमोन आरो नोङो सिगांथ' नों मोनदोंना आंथ' मोनाखैना दानिया गावसो दुइ तिनि बार जाबायना आं दखाना बायनो लुगैखाना फाइनालि मोनमारबाय थां एसे साफा खालामदो नोङो 3000बो मोनबाय देरहाबायबो आलु तालु जानांबाय साफा खालामनानै जल्दि बैखौ आग्लायनायखौ नेक्सनो दोन नेक्सनो जिबनाव आं बिराद खर' दंलै खनि माखौ बनफ्लांना लानाय फैसा दासो बैलांनाव रंजना स्टाइबैनो दे बिराद खुसि नामा हो मानो नैखौ मेक्सनो दोनैखौ मेक्सनो खन खांफिन नेक्सआ जागोन नालाय बेनोसै लोगोफोर भिडिअआ चेलेन्जखौ माबायदि मोनदों आरो नेक्स्ट बाराव मानि चेलेन्ज लाबनांगौ माने बेदरनि बागै मानि चेलेन्ज लाबनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय खिन्थु बेदरखौ दासान्दि हाथ'नाय नङा दासो आंहा हामां जागासिनो बेनि खार'नै नोंथांमोना खोन्थाहर बेलेग मा चेलेन्ज मिथाइनि गल्लानि मानि मिथाइनि ओरैहाय चेलेन्ज खोन्थाहर लोगोफोर बानायगोन नोंसोरनि कमेन्ट मथे खिन्थु कमेन्टआ चेलेन्जनि कमेन्टआ 100टा फैनांगोन चेलेन्जनि कमेन्टआनो 100टा फैनांगोन लोगोफोर ओमफ्राय जाय कमेन्टआव चेलेन्जनि बागै लिरदो बेफोरबायदि आं इ कमेन्टखौ माने माबागोन फरायनानै खोन्थागोन नोंसोरनो सोरनि कमेन्टखौ आं लागोन बेखौ फरायनानै खोन्थागोन बेनि खार'नैनो नोंथांमोना कमेन्टखौ लिरहरथार ना माथरना हो लिरहर वाह मालाय नुवाखै साफा खालामनायानो देरहानायनि आं ओरैबो जेनो नालाय दिनैनि दिनाव एसे लस बेनोसै लोगोफोर